Hello guys, good morning. Welcome to Anjali Bosumotari. नै दख'ना गानदों स्टेजआ फुं सममोन नालाय खालि आरो नै ब्रेकफास्ट लायदों ब्रेड आरो थालिर दंमोन लाल साहा दंमोन नै बिथिं बिबारा जा किउट बेखौ मेथ'का थाराजों ओमफ्राय आरो गय दख'नाजों बानायोनो आरो जा किउट नुखायोहाय बैथिं बाजैया हनै ओमफ्राय थिंगालि नै रसाजों गेलेनाय नै रसाजों बारनाय होबाय आरो बिथिं ज' गोसोम होदोंमोन आरो ज' गोसोम ओमफ्राय नायबाय थाबाय आंगेलियासै ओमफ्राय स्टल लांग्राफ्रा मा थागोन जानायनिखाय होयो आरो ओमफ्राय नै मोनाबिलि जाबाय ओमफ्राय जों आरो नै बिथिंगालै दख'ना हिबो लाबोबाय आरो ओमफ्राय आथिं नै मोसानाय होदों आरो स्टेज प्रग्राम होबाय थायो नालाय ओमफ्राय आरो बिथिंगालै नै मानसिफोरा आरो जि ओमफ्राय बे कार्पेट मोजां नांदोंमोन नै बिथिंगालै काप प्लेट फानदोंमोन मोनावसो मानसि जायो आरो ओमफ्राय आरो नै मोनसे दखानाव हाबनो मोनबाय आरो आङो जा किउट नुबाय बे बुस्थुफोरखौ ओमफ्राय नायनानैनो फैबाय आङो ओमफ्राय रास जादोंमोन नालाय रासनि बे नै बिदि मोसाफैदोंमोन आरो जोंनि बे माबावहा फैनाय गेट खाथियावहा ओमफ्राय बेखौनो दसे मानसि जमा थानायखाय नायहैबाय आङो मोजांखौनो नांदोंमोन ओमफ्राय आरो नै स्टेज प्रग्रामाव मोसागासिनो ओमफ्राय थांसै दिनै आंनि लास्ट दे आरो आं गेजेर सिगांनिफ्रायनो थांसै मेलाया 3 तारिखआव जोबगोन नालाय ओमफ्राय आं थांग्रोनोसै नैबे सानसे उननि भिडिअ'मोन बेयावनो आं लागायना होखाबाय आरो भिडिअ'खौ नै दावदै होदो सबजि आरो बरिमोन आरो दिनै ओमफ्राय नै जाबाय थादो थांनोसै नालाय आंखे जमा खनसे जाबाय आरो ओमफ्राय थांनोसै होननानै नै खनसे स्राय रिट्राय गिदिंनानै फैफिनबाय आरो आङो ओमफ्राय ज' होनाय जाबाय भिडिअ'खौ ओमफ्राय जेसेल'सो आं खालामनो मोनबाय नालाय समनि आंखालाव बेनिखाय जाबना होखाबाय आरो नै इथिंगालाय माथो होबाय थादो होननानै लासिहाय बिसोर भिडिअ बानायनाङा होननानै बुङो ओमफ्राय थेवबो बानायबोबाय आरो आं ससे बेग बाना लादों बेगआ 2 खालायमोन ओमफ्राय नै बिथिंगालाय माथो होबाय माथो होनायावबो जि गाजा आङो ओमफ्राय नै थांनोसै बिदिब्ला दे दिनैनि ब्लगआ बेखिनियानो थेंक इउ बाय बाय